अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव मुंख्लं दि जाब्रां मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया फैगौ 16 अक्ट'बराव जोबथा बादायलायनाय जागोन। बे जोलुर बादायलायनायाव सोलिफुबाय थानाय समावनो सानसेनि हाबाफारि लानानै बोहैथि दाननि 15 अक्ट' खालि जोहोलावजोफोरनि जोलुर बादायलायनाया नुनो मोनगोन होननानै फोरमायदों बे क्लाबनिनो आफादगिरि बिथाङा। लोगोसे बे बादायलायनाय हाबाफारियावनो माननि आलासि महरै नुजाफैगोन मुस्रि डक्टर.अनजालि दैमारी आरो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनिनो बुंथिगिरि श्री गरजन मुसाहारि नुजाथि फैगोन। लोगोसे बे जोहोलावजोफोरनि जोलुर बादायलायनायखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावगिरि आरो मेथाइ रोजाबगिरि मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी.आबो नुजाथि फैगोन। नाथाय हौवासाफोरनि जोबथा बादायलायनाया 16 अक्ट'बर खालि जागोन आरो बे जोबथा बादायलायनायावनो गोबां खस्थ' नाजानानै जोबथा बादायारि जानो हानाय मोननै हानजानि मुङानो जाबाय इउनिभार्सेल स्टुडिअ महल क्लाब भार्सेस खोरोमदाव स्पर्टस क्लाब दालिगाव आरो बे जोबथा बादायलायनायाव बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि बयजोंबो मोनथिजानाय मुस्रि लिपिका नार्जारी आरो बिथांमोनजों लोगोसे बे जोबथा बादायलायनायावनो मेहेरगोनां खालामनो थाखाय गोबां माननि आलासि नुजाथि फैगोन होननानै बे क्लाबनिनो आफादगिरि श्री रनेन बसुमतारी बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय। अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिजों खुंजानाय बे मार्टियार दि जाब्रां मेम'रियेल फुटबल ट्रफि 2022 सिजन 2आ सोलिनानै दिनै सेमि फाइनालनि जोबथा बादायलायनाया दिनै जाबाय आरो मैयानि गिबिसिन सेमि फाइनालाव बाहागो लादोंमोन अन्थाइ एफसि बेजों लोगोसे खोरोमदाव स्पर्टस क्लाब धालिगाव। बेयाव खोरोमदाव स्पर्टस क्लाब धालिगावआ अन्थाइ एफसिखौ फेजेननानै फाइनालाव हाबनो हाबाय आरो दिनै सोलिगासिनो दङ उत्तरांचल आदिबासी एफसि खासियाबारि बिनि हेंथायै बादायलायदों दा इउनिभार्सेल स्टुडिअ मल। दिनै इउनिभार्सेल स्टुडिअ मलआ गरबा सोनानै सिगां जानानै दङ आरो आदिबासी उत्तरांचल एफसिया गरसेल' सोनानै दङ दासिमाव। जाय हानजाया दिनै देरहागोन बियो फाइनालाव खोरोमदाव स्पर्टस क्लाब धालिगावजों बादायलायगोन आरो बे बादायलायनायनि फाइनाल बादायलायनाया 16 नभेम्बराव जागोन आरो 16 नभेम्बराव जोंहा बे बादायलायनाय खेलायाव गोबां डिस्टिंगुइश्ड गेस्टफोर दङ माननि आलासि आरो गाहाय आलासिफोर लिंहरजानाय दङ बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन। बेजों लोगोसे फाइनालनि हाबाफारिखौ समायना रमायनायै खुंफुंनो थाखाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि लिपिका ब्रह्म बिथाङा गावनि मोसाखावरि हान्जाखौ लानानै जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे गोबां रिगु दामसाफोर मेथाइ रोजाबगिरिफोर आरो मोसाखावरिफोर जोंनि गेजेराव थागोन आरो बयखौबो बे फाइनाल बादायलायनायाव नुजाफैनानै लैहोर फैनानै हेफाजाब होनो थाखाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरि जानानै बयखौबो खावलायहरनाय जाबाय। बेजों लोगोसे मोनसे मोजां खौराङा बेनो जाहैबाय जोंनि बे बादायलायनाय सोलिफुबाय थानाय समावनो 15 नभेम्बराव आइजोफोरनि एबा हिन्जावफोरनि फुटबल बादायलायनाय जागोन बे फिल्डआवनो आरो बे आइजोफोरनि फुटबल बादायलायनायाव बाहागो लागोनो गोनां हान्जाफ्रानो जाहैबाय माजबाट हेल्थ क्लाब वमेन फुटबल टीम अदालगुरिनिफ्राय बिथांमोना फैगोन आरो बेजों लोगोसे क'क्राझार साइ वमेन फुटबल टीम बिथांमोना बेयाव बादायलायफैगोन आरो बे बादायलायनाया जों थिग 2टा जानाय लोगो लोगो आराम्भ खालामगोन आरो जाय बिथांमोना बे वमेन फुटबल टीमनि बादायलायनायखौ नायनो होननानै साननानै दङ बिथांमोना फैनानै जोंनि गेजेराव नुजाफैनो हागोन आरो नायफैनो हागोन बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। आरो 15 नभेम्बराव जानो गोनां आइजोफोरनि फुटबल बादायलायनायाव जोङो आलासि महरै गोबां डिस्टिंगुइश्ड सुबुंफोरखौ जों लिंहरदों। बिथांमोननि गेजेराव दङ मानगोनां डक्टर.अनजालि दैमारी बेजों लोगोसे मिस्टार गरजन मुसाहारि आरो बेजों लोगोसे गोबां माननि आलासिफोर नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे बे 15 नभेम्बरनि आइजोफोरनि बादायलायनायाव मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंनि गेजेराव बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर आरो रोजाबगिरि मानगोनां प्रेक्टिकेल बासुमातारीया नुजाफैगोन जोंनि गेजेराव आरो बेजों लोगोसे गोबां रिंगु दामसाफोर जेरै मोसाखावरिफोर आरो मेथाइ रोजाबग्राफोर जोंनि गेजेराव नुजाफैगोन। बेनिखायनो बे आइजोफोरनि फुटबल बादायलायनायाव नुजाफैनो थाखाय आरो नायफैनो थाखाय आरो जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिखौ हेफाजाब होफैनो थाखाय साफ्रोमबो फुटबल लाभार फुटबल जोलुर जोनाय बादायलायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम खावलायहरबाय जेन बयबो लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो। जोङो दिनै इउनिभार्सेल स्टुडिअ क्लाबनिफ्राय जानानै गेलेदों
दा नैबे जोंहा मार्टियार्स डि जाब्रां मेम'रियेल ट्रफि अन्थाइबारि जायगाना अन्थाइबारि आरो बेयाव फार्स्टनिफ्राय गेले जों दा दिनै सेमिफाइनाल गेलेदोंमोन एगेन्स्टआ ओरै गसाइगाव श्रीरामपुर खासियाबारिमोन जोंनि दिनैनि माबा अपेनेन्टआ आरो एगेन्स्ट टिमा जों दा 7-2 स्कराव देरहासार जानो हाबाय जों दा बयबो लोगोफ्रा जोंना माने गोसो होनानै गेलेदों माने सेमिफाइनाल देरहाथारनांगौ फाइनाल गेलेथारनांगौ होननानै बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो फाइनाल समाव देरहानो थाखाय लोगोफ्रा माबायदि गेलेदों माने फाइनालावथ' जोंहा ओरै मोनसे खोरोमदाव एफसि धालिगाव बिसोर थांबाय होनना मिथिदों आरो फाइनालाव बिसोरजों जों एगेन्स्ट मोनगोन बिसोरबो मोजां माने मोजां गेलेग्रा लाबोदों ओमफ्राय जोंहाबो दा बिसोरजों गेलेनांगौनि थाखाय थियारि जानांगौ मोजाङै मोजां गेलेथारनांगौ बेखौ जों माने सानो आरो फाइनालसिम सफैनो माबायदि खस्थ' खालामनांगौ जायो फाइनालसिम सफैनो थाखायथ' जों बिराद नाजानांदों माने मा होनो जोंनि 100% माने गेलेनायखौ मोजाङै मोजां गेलेनानै दिन्थिफुंनांनो फाइनालाव मा आसा खालामो फाइनालाव जोङो माने मोजाङै मोजां गेलेनानै जाहाथे देरहागोन होननानै आसा खालामदों आरो बेखौनो बुंनानै आं सेमिफाइनाल गेलेनायाव रायजोफ्रा नोंथांनि एगेन्स्ट बेखौथ' आंनि मोनदांनायाव जायखिया पाब्लिकफ्रा जोंनियावबो माने सापर्ट होदों 50-50 आरो माने जोंखौबो अनसायदों माने जाहाथे मोजाङै मोजां गेलेनानै देरहाथों होननानै बिदि